हेलो लोगोफोर, फिन खेबसेबाव आंनि चेनेलाव मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय आरोना। नै माने बिमा फिसा जोङो माने फिसाजोजों आंजों इउनिभार्सेलाव फैलायबाय आरोना। फिसाजोआ लेंनायखाय नै गेम गेलेनोनो गेम जनाव, बेनिखायनो बिमा फिसा एसे गेलेफैबाय आरोना। फिसालाखौ दोनथ'नानै फैबाय आरो बिबैजोंहाय, खाथि नालाय। बे सिङावहाय माने सल' गान दामबाय थादोंमोन नालाय, बेनिखायनो अन खालामनानै होबाय आरोना आङो। बन्द' दिनबो नालाय फिसाजोआ माने लेंबाय थानायखाय फैबाय आरोना गेलेनो गेम जनाव, इउनिभार्सेल गेम जनाव आरो। नै बिमा फिसाजोआ गेलेखाबाय आरोना सानैजों। नै गेलेखांनानै बिदि टिकेट मोनो आरोना, ओमफ्राय गिफ्ट मोनो। अबेखौ लायो माने चुज खालामना लानांगौ आरोना। ओमफ्राय नै बिस्राबो बिमा फिसा माने लोगो आरोना, बिस्राबो गिदिंफैदोंमोन आरो ज' लोगो मोनलायबाय दसे। ओमफ्राय फैग्रोबाय आरोना आं सिगांनो। नै बेलासियाव माने एसे फ्रेस आरि जाखांनानै न' खाथियाव लेंहरनायखाय फैबाय आरोना। लेंहरनाय माने बिस्रा माने फिसाला मोनदों आरोना, फिसा पार्टि होनायलाय लेंहरनायखाय फैबाय आरो आङो। फिसालाखौ दोनबाय थाबाय आरोना। नै फोथार बारबानो मोनो बिसिनो न'आ। बेलाय आरोना न'आ। मास मोनसे बारबायमोनदां ने बियो गोरलैया? जाजायाखै। मालाय गोलावखा, जोंना गैया गन्थंआ। सना खिनो मास मोननै मोनथाम जानाय बायदि मोनखाबाय। गब्ल'दों खावलाय देरदों दाख्लै फिसासो नुदोंमोन आङो, दा खावलाय देरदों। सिबाय दाङो। ओंखाम जाबाय आरोना आङो, ओंखाम जानो थिननायलाय ओंखाम जाबाय आरो एसे। संनाय खावनाय जागासिनो। नै न'आव फैनानै संनाय खावनायनि लाहार फाहार आरोना। बिबार आरोना, खारौ खान्दाय बिबार भाजा। नैथिंजाय गाइखेर गोदौगासिनो, ओमफ्राय नै बेहाय दालि मोनखांबाय। नै बेथिंजाय मैथाजों बेरायनानै फैखांनानै हाखु दाखु संबाय जाबाय आरोना। दालि ना बाथोन, ओमफ्राय सानसुनि मैथाजों एम्फौसो आरोना, ओमफ्राय पापर भाजा। जालाबायनोसै ओमफ्राय जानायखौ देखायलायबाय थाला आरोना, जानानै लाग्रोनोसै।